आसाम सरकारा दिनै गोबां जायगायाव गोबां लामा होदों। दिनै जोंखौ जोंनि दैबारि एरियाखौ मानो नायख्लेंखौ? PMGY न' जिहेथु सरकारा होनाय, मामा सरकारा होनाय न' बेखौ जोङो लुनो थाङोब्ला जोङो गारि गंसे बा ट्रेक्टर गंसे अन्थायाव जोङो 8,000 करि होना लांनांगौ। अब्ला जोङो सासे बेनिफिसारिया गैजाथारि मानसिया माबायदि जोङो न' लुनो हानो? थांनाय जिहेथु जोङो 7 अक्ट' 7 तारिख, बे 7 तारिखआव जिहेथु जोंनि थां फै लामानि थाखाय जोङो दलं बानायदोंमोन। लामायाबो जोंनिया गाज्रिमोन नालाय, बेयाव जोङो बाबुल औवारिखौ जोङो नाम थांखिना जोंनि जेनेरेल आफादगिरि, जिहेथु जोङो 7था गामिजों जोङो मोनसे माने थां फै लामा बा जोंनि गामिनि गासै हाल सालखौ नायनो थाखाय जोङो जोंनि गोथौ एरियानि जानानै जोङो मोनसे आफाद दाना दोनदों। 7था गामिजों मोनसे जोङो आफादगिरि, नेहाथारि, लेङाइ आफादगिरि आरो लेङाइ नेहाथारि जोङो दानानै दोनदों। बेयावनो जोंनि 7था गामिनि गाहाय आफादगिरिया जिहेथु बाबुल औवारिखौ बिथाङा नाम थांखिना बुंबाय, खिन्थु बिथाङा बुंफ्लांदों, माने बिथाङा जिहेथु 7था गामिमोन ना, बे 7था गामियाव बे थां फै लामायाव लामा खोनायाव बा टिका लानायाव 49L जिहेथु लामा लादोंमोन, बेयाव बाबुल औवारिया बिथाङा दाख्लै जोंनो फोरमायहरदों जे बिथाङा बे लामायाव गैया। बे गैयिखायनो दिनै जोङो प्रेस मिटनि गेजेरजों बा नोंथांमोनखौ दिनै लिंहरफिननानै बिथां बाबुल औवारिखौ जोङो दिनै गैया होननानै जों बाबुल औवारिनि सिगाङाव दिनै जोङो निमाहा बिबाय, जाहाथे जोंखौ गोरोन्थिनि थाखाय जों रायजोखौ बा बिथाङा जोंखौ निमाहा होथारनांगोन होननानै दिनै जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बिथां बाबुल औवारिनि सिगाङाव जोङो निमाहा बिबाय। आं बेखौनो बुंगोन, दिनै जोङो 1 नम्बर नावकातानिफ्राय जोङो मरमि ओंखारहैनाय लामा गैया, 1 नम्बर नावकातानिफ्राय दिनै बग्रि सापरि ओंखारहैनाय लामा गैया। जों बेखौनो खावलायगोन, सरकारा जोंनो 1 नम्बर नावकातानिफ्राय मरमि लोगोसे आरो 1 नं नावकातानिफ्राय बग्रि सापरि ओंखारनाय लामाखौ जोंनो ओरैबायदि लामा नाङा, जोंनो दलं आरो कालभारखौ होनानै सेंगेबेल गारना होजोबबाबो जों बेयावनो गोजोननाय मोनगोन होननानै आं सरकारखौ खावलायगोन। बेयावनो सोरबा सासे थिकादारा लादों लाया जों बेखौ सोंफोरनो थांला। आं बुंगोन सरकारखौ, आसाम सरकारा दिनै गोबां जायगायाव गोबां लामा होदों, दिनै जोंखौ जोंनि दैबारि एरियाखौ मानो नायख्लेंखौ? आं बेखौसो सरकारखौ दुखु मोननानै दिनैनि दिनाव आं दुखु मोननायखौ फोरमायगोन। दिनै जोङो अन्थाइ गोनां जायगायाव अन्थाइयानो गारबाय थायो, पाक्का गोनां जायगायाव एसे गुगाबा पाक्काखौ होबाय थायो। बे जोंनि अन्थाइ गोलैयै जायगायाव, दलं गैयै जायगायाव सरकारा जोंखौ नुसुनाखै नामा? ना बिथांमोना जोंनिफ्राय सोरबा बिजाथिया बिथांमोनखौ एसेबो फोरमायाखै नामा? जों खोनानाय बायदिब्ला बे लामाजों खननै सारभे बा खनसे सारभे जालांबाय, सरकारा नायफैदोंमोन। बै दै समावनो बिथांमोना जोंनि GM 1 नं लालि हमस्टिनि नङा, मिसिं अट' काउन्सिलनि GM बिथाङानो बे लामाजों लाबोनानै सारभे खालामदों। नाथाय दिनै बे सारभेआव मा नुनो मोनखो? माने दिनैसिमबो सरकारा जोंखौ नायफिना नामा? दिनै बिथाङा सारभे जानायाव समाव फैदों GMआ, दिनै बि अफिसारखौ लाना फैदों, नाथाय अफिसारखौ लाना फैनानै दिनैसिमबो जोङो मोजां फिथाइ मोनाखै। जागोन जागोनल' होनना खोनादों। GMआ मोजांखौनो बुंदों, नोंथांमोननि लामाया मोनसे समाव मोजां जागोन। जोंबो बेखौनो हास्थायनानै दिनै नेनानै दङमोन, नाथाय दिनैसिमबो जोङो लामाखौ मोजां जायैनि थाखाय जोङो जोबोर दुखु मोननायखौ जोङो फोरमायनो गोनां जायो। जोङो मोनसेल' गामि नङा, 7था 8था 9था 10थाल' नङा, जोङो बेनिफ्राय मरमि ओंखारहैनो हायोबा जोङो तेलेम ओंखारहैनो हागोन। बग्रि सापरि जनाय थांनाय लामाया जोंना खाथि जाहैगोन। बेनिफ्राय बग्रि सापरि ओंखारनो हायोबा जोङो बदलपुर बायदिसिना गामियाव जोङो थांनो हानाय थांफै लामाया जोंना मोजां जायोब्ला जोङो दसे समावनो जों मोनहैगोन। बे लामाजों जोङो आं बेखौल' खावलायनो लुबैयो, PMGY न' जिहेथु सरकारा होनाय, मामा सरकारा होनाय न' बेखौ जोङो लुनो थाङोब्ला जोङो गारि गंसे बा ट्रेक्टर गंसे अन्थायाव जोङो 8,000 करि होना लांनांगौ। अब्ला जोङो सासे बेनिफिसारिया गैजाथारि मानसिया माबायदि जोङो न' लुनो हानो? ट्रेक्टर गंसेयाव 8,000 थाङोब्ला अब्ला नोंथांमोनानो सानना नायदो। नोंथांमोना दिनै नोंथांमोनखौ लिंहरनानै बेखौनो फोरमायबाय आङो, PMGY न' जोङो जेब्ला IY होनोमोन, बे न'खौ लुनो थाखाय जोंनो ट्रेक्टर गंसेयाव 8,000 करै गोलैयो। होमबा जोङो इथा 100था लाबनोबा जों बेसेबां रां गोलैबावगोन? जों बेखौ बुंला, खिन्थु जोङो दुखु मोननाया बेसो। बे लामाया जुदि क्लियार जायोमोनबा जोंनि बा सातथा गामियाव जेसेबां न' मोनदोंमोन, बिथांमोना नांगौ बायदि सरकारनि रुल बायदि जों न'खौबो लुफुंनो हाया आरो हाखानायबो नङा। ट्रेक्टर गंसेयाव जोङो जुदि 8,000 थाङोब्ला जों बोरै न' लुफुंनो हागोन? बेखौनो आं सरकारखौ खावलायदों, थांफै लामाया मोजां जाब्लानो जोङो मोजां मोनगोन। बेजों जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा फरायसालियाव थाङो। लोगोसेनो जोङो सासे मानसिया बेमार जायोब्ला डिलिभारिखौबो जोङो बुंनो थांगोन, बा सासे मोजां मानसियाबो सानसेनो जों बेमार जाब्रबनो हागौ। मेडिकेलाव लांनो थाखाय जोंहा जेखैबो राहा लामा गैया। बे लामानि अनगा जोंहा जेरैबो सुबिदा गैया। बेखौनो आङो सरकारखौ खावलायगोन, बे लामाया जेसेबां हायो जोंनो सरकारा, आसाम सरकारा जेसेबां हायो जोंनो थाबैनो बे लामाखौ जोंनो मोजां खालामना होनांगौ, लोगोसेनो दलंखौ जोंनो बानायना होनांगौ होननानै आं आसाम सरकारखौ खावलायबाय।